हाग्रामा महिलारी बिथाङा ओरैबायदि सासे मानसि जुदि खनसे रादायखौ होबायब्ला बे थारैनो बख'गोन आरो रन्जन दैमारी सारखौ बख'नायाव बिपिएफ दोलोआ जाफुंसार जागोन आरो हाग्रामा महिलारी सारनि जि प्रमिस बे प्रमिसखौ रायजो राजाफोरनि गेजेराव मावफुंनानै होथारगोन। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर सारनि हेंथायै गिलु बालु मा बाथ्रा बुंदों, बेजोंनो लोगोसे इउपिपिएलनि हेंथायै इउपिपिएलनि बिरुदे गोबां बाथ्रा जोंनो फोरमायदों। रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय, लोगोसे खोनासंग्रोदो। अब्ला आं गासै भिडिअ क्लिप्सखौहाय स्क्रिनाव होग्रोबाय, स्टेप बाय स्टेप नोंथांमोना नायलांदो। एमएलए इलेक्सना एप्रिलाव जागोन, बैसागुनि सिगांनो जागोन। बिथाङा 6 मान्थसनि खोथा बुंदों। बिसोरो जेनखागोनखौ नुहुरखादों आरो नैबे एमएलए इलेक्सनाव जेनबानो इउपिपिएल दोलोखौ माइक्रस्कपजोंसो नायखानांगोन। हाग्रामा महिलारी बिथाङा ओरैबायदि सासे मानसि जुदि खनसे रादायखौ होबायब्ला बे थारैनो बख'गोन आरो रन्जन दैमारी सारखौ बख'नायाव बिपिएफ दोलोआ जाफुंसार जागोन आरो हाग्रामा महिलारी सारनि जि प्रमिस बे प्रमिसखौ रायजो राजाफोरनि गेजेराव मावफुंनानै होथारगोन आरो गखागोन। आरो जिदिनखालि गगोन रंगल बर' बिथाङा जुदि दोलोनिफ्राय रिजाइन लायाबा आरो राजखान्थि खालामा होनदों, राजखान्थि खालामनाय नुयोब्ला बिनि फिनखौ जों होआ, रायजो राजायानो होगोन थारैनो। एमएलए विधानसभा इलेक्सन फैगासिनो दङ। बे समाव गोबां बिजोंल' नङा, गोबां माबायावनो ससियेल मिडियायावनो गोसारदों। जिहेतु आथिखालनि बिटिसिनि गाहाय खुंगिरि बिथांनि अनसुलि बिसि बिथाङाबो एमएलए बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै मिथिनो मोन्दों। बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? माने एभ्रि इलेक्सनाव टिकेटखौ बिदि रिउमार्स खालामबाल' जाया। बेयाव ब्लक लेभेलनिफ्राय थानानै डिस्ट्रिक्ट लेभेल दङ, बेयाव सेन्ट्रेल लेभेल दङ, पलिसि मेकिं बडि मोनसे दङ। मोनफ्रोमबो स्टेपआवनो बे पास जानांगोन। जुदि हाग्रामा महिलारी सारनि बिसिया अनजालि सेवलि मेदामा जुदि गेलेनो नागिरदोंब्ला मस्ट वेलकाम, खिन्थु बियो हाइकामान्डनि सायाव सोनारगोन आरो हाइकामान्डआ जुदि बेनो बिथांजोंनो जुदि टिकेटखौ होयोब्ला जों गनायनानै लानांगोन। आरो जों हाग्रामा महिलारी सारखौ ओरैबायदि मानियो जे अबेबा मोनसे समस्थियाव बा अल समस्थियाव जुदि जिउ गैयै थरसे अन्थाइखौनो जुदि केन्डिडेट महरै फसङोब्लाबो जों बिथांखौनो सापर्ट खालामगोन। मानो होनोब्ला बे अन्थाइखौ सापर्ट खालामनाय माने हाग्रामा सारखौ सापर्ट खालामनाय, हाग्रामा सारखौ सापर्ट खालामनाय माने नों बिपिएफखौनो सापर्ट खालामनाय, जिहेथु जोङो थैथां बिपिएफ। दा आं सेवलि मेदामनि सायाव बेखौनो बुंगोन जे हाइकामान्डआ बेखौ डिसाइड खालामगोन। आं दा बेनि सायाव आं जेबो क्लेरिफिकेसनखौ आं होनो हाया। जुदि टिकेटखौ हाइकामान्डआ जुदि होयोब्ला बिथांखौ देरहाहोनायनि बेलायाव लाइमोनफ्रा माबायदि? निस्सय सेवलि मेदामा दा जेरैबायदि मोनसे मोनफ्रोमबो लेंगुवेजाव एक्सपार्ट, जेरै दा बेखौ नायोब्ला नुनो मोनो जे बिथाङा फैगोन समाव गोबां लाइमोनफोरनि भट लानानै देरहागोन आरो बिथांजों लाइमोनफ्राहाय उन थांफानानै बा फोसावदिंनाय हाबाफारियाव गोबां बाहागो लागोन होननानै आङो मिजिंथिदों। जिखुनु दा टिकेटनि खोथाया जेबो क्लियार जाथ'वाखै, हाइकामान्डनि सायाव सोनारगोन बियो। रंगल बिथाङा मोनसे खौरां बिजोङाव फोरमायदों जे 2 लाख रांखौ इउपिपिएलनि सुबुंफोरनो होनाय जायाखै, अनलि बिपिएफनि दैदेनगिरि लाइमोनफोरल' होनाय जादों। जायनाखि बिपिएफनि लाइमोन आरो जाय बाथौ रिजर्टआव थानाय लाइमोनफोर बेनोल' होनाय जादों होननानै बिथाङा बे 2 लाखनि खेथ्रआव बुंनांगौ जेबो मोन्थाय गैया होननानै आं सानो। मानो होनोब्ला इउपिपिएल सरकारनि दिनाव गासिबो एडभार्टाइजमेन्टखौनो हरनि समावसो होनाय जायोमोन। दा बिथाङा हराव होग्राखायनो, जोंनाथ' बिपिएफ सरकारा सानावसो होयो गासिबो एडभार्टाइजमेन्टखौ। जानांगौ बिथाङा हरनि फलानखायनो साननि जि जोंनि बिपिएफनि एडभार्टाइजमेन्ट बेखौ नुवाखै जानांगौ बिथाङा। आरो बिथाङा बुंदों जे गौरां हटेलाव थानाय समायना सिख्ला, बाथौ खेराइ रिजर्टआव थानाय समायना सिख्लाफ्रा मोनदों होननानै। जुदि गौरां हटेलाव बा बाथौ खेराइ रिजर्टआव जुदि समायना सोरबा सिख्लाफोर थायोब्ला आं बिपिएफ दोलोखौनो नागारगोन आरो आं इउपिपिएलनि सेराव आंनि आसिनि 10टा आसिखौ आं गथायनानै होगोन, आंनि आसिखौ दानस'जोबदों। आरो 2 लाख रांखौ ओरैबायदि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिसन, माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन बानायनानै होनाय जादों, जायहा स्किलनि सार्टिफिकेट दङ। दा बिथांमोनाबो लुगैदों, थिग दा फैबाय थानाय समाव नैबे फार्स्ट एमएलए इलेक्सन जोबनायनि उनावबो आरो सेकेन्ड जे फर्मखौ राननाय जाबावगोन, बेयाव बिथांमोना खाबुला नोंथांमोननि सेराव बा रंगल बर' नोंथाङाबो मोननो हागोन बेखौ। जुदि नोंथांनाव जयगथा दङब्ला, जुदि नोंथांनाव स्किल सार्टिफिकेट दङब्ला जों होनाय जागोन। बेयाव खुनु बिजेपि, कंग्रेस, इउपिपिएल, सोरबा बिपिएफ, तृणमूल कंग्रेस
बे पर्यायसिम जों नायनाय जायाखै। स्किलआ जुदि स्किल सार्टिफिकेटआ दङब्लानो नोंथाङाबो बा नोंथांनि दोलोनि सुबुंफ्राबो बे 2 लाखखौ मोननो हागोन। जों रावखौबो नेवसिया बिपिएफ हिसाबै, मानो होनबा बिपिएफआ गासिबो हारि हारिसा धोरोम राव हारिमुखौ लानानै सिगां फारसे खामानि मावलांनो थाखाय ओंखारबोखानाय मोनसे अरायथा मोनसे दोलो बियो। बे समाव नोंथाङा मा सानोदि बिटिसि सरकारा थारैनो लाइमोनफोरनो 2 लाख जिथु अनसुंथाइ होनाय बेयाव जाफुंसारदों होननानै नोंथाङा सानो? औ जाफुंसारदों निस्सय। दिनै 25 नङा होमबा? दिनै 25 निफ्राय लानानै लागातार 4 तारिखसिम मार्चनि 4 तारिखसिम बेखौ राननाय जागोन आरो मोनसे समस्थियाव 100 जन खरि। बिटिसि सरकारनि माखासे रन्जन दैमारिखौ जितु जेलनिफ्राय बख'नायनि खोथाखौ लानानै इउपिपिएलनि दैदेनगिरि रंगल बर'आ मोनसे खोथा फोरमायहरदों दि अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय जोंहा मानव गेदेर बिटिआरनि बारग'सि प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो। दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनानै फैबाय थानाय विधान सभा एमएलए इलेक्शननि थाखाय जों साखाफारा जानो हायो बा बुजिलायनो हायो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।